वेलकाम बैक लोगोफोर दिनै जानोसैलाय आङो आइटेमा बहुत दं नैबे फार्स्टआवनो बैग्रिनि सुप बानायदों आं बेखौ ओमफ्राय नैबे थास'जों नाफामजों संनाय ओमफ्राय दावदै दं 3 1 2 and 3 दावदै आलु एवनाय ओमफ्राय नैबे माबा मैथा सिख्ला माबानाय आरो रुनायसो बेयो ओमफ्राय नैबे बाजारनि ओरैनो लाना फैदों माबा मा होनो बेखौ खुरखुरि थ' जानोसै लोगोफोर मोजां मोनोबालाय साबस्क्राइब खालामनायखौ बयबो बावनो नाङा ओमफ्राय नायलांबाय थानायखौ आं थिनो आरो बयनोबो थ' सुरु खालामसै नाफामजों बे थास' बिसंजों नाफाम होनबाथाय गारनो हाया भिन्डि रुनाय गोथाव दे गोबावनि उनावसो मोनजायो बिदि ओंख्रिखौ नैबे बैग्रिनि सुप बरिया एसे गोरा बे बेगुरानो बेखौ जाला ओंखामा एसे गुसु जाबाय दहाय संदोंमोन खामानि मावदोंमोन आं एसे
बयनिफ्रायबो गोथावसिना गोथां ओंखाम जानाय tuh ini gue baca kan guys dan hasil bongnya macam mana kan kalian deh